बे खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ दैदेननाय आफादगिरि आरो खन्थाइगिरि लोगो नोंथांमोन, आंनि सिगाङाव हयथ' आं सफैनाय सिगां गोबां खन्थाइ आवरायदोंमोन। दा खन्थाइखौ फरायनांगौ, गोरबोखौ सरजाबनानै फरायनो हायोब्ला मोजां, आवाजआ मोजां जायो, टिउना मोजां जायो, खोनासंनोबो मोजां मोनो। बेनिफ्राय खोनासंग्राया मा जायो? स्ट्राइक जायो, माबा मोनसे सोरजिनायनि सिमां नुयो। बेबायदि जानाय हायोब्ला मोजां। आङो गासै आङो गांथाम हरदों। गांथामनि गेजेराव आं मोजां मोननायखौसो खालामदों। माने फागुननि खन्थाइ, गोसोथोनाय खन्थाइ दङ। माने बयनिबो खन्थाइया एकदम ओरैबायदि खन्थाइ, माने लाव लाव, माने बोहैनाय दैमाया जेरै बोहैबाय थायो स्राय स्राय, बयनिबो गोरबोनिफ्राय सोदोबफ्रा ओरैबायदि बोहैदों, माने बयबो 18 इयार्सआव थांजोबदों, हाजार बोरायब्लाबो। बेबायदि खन्थाइ लिरनाया जोंनि गेजेराव फैनांगौ, फैबाय थानांगौ होननानै आं सानो। मानोना खन्थाइया गोजाम नङा, बे जेब्लाबो गोदान, जेब्लाबो गोदान। जेसेबांखि गोजाम जाया मानो, बे गोदान। बे जिअ'फ्रि ससारनि खन्थाइ आदबखौ नायोब्ला माने जोंनि खन्थाइया बेसेबां गोजौ दं। दहाय बाजै उथ्राया मोनसे खन्थाइ फरायदोंना, एम्बु बंग्ला गाबनाय, फकटेल्स। बे फकटेल्सनि खन्थाइखौ जिअ'फ्रि ससारा गिबियै लिरजेनदों। फादार अफ the English प्रस नो, फादार अफ the English fiction नो। जोंनाव बिदिखौ नाङा। जोंनाव बेबायदि जिरादा गोबां दङ। जों बुथुमनो रोङाखै, जों खनसायनो रोङाखै, जों गावनि खालामनानै लानो रोङाखै। जोंनि खाथियाव सासे गेदेमा दङ, पि के हाज'वारि सार। बिथांनि खन्थाइखौ आं दायो बुंगोन। माने बे इसुआव बयनिख्रुइ साबसिन खन्थाइया बेनो आरो मा गोसो थोनायखौ माबायदि एक्सप्रेस खालामदों, आं माने लिरनानै होजोबदों। खन्थाइया गासै मोनथामजों 122 दङ। बे 122 खन्थाइखौ गासैबो बुथुमनानै गोबाख्रबनानै सावरायनांगौ गोरलै बाथ्रा नङा। बेखायनो आं गांसेल' मोजां मोननानै खालामदों। थेवबो जोंनि लिरगिरिफोरा, जोंनि खन्थाइगिरिफोरा माने बेनिफ्राय माबा मोनसे सोलोंगोन होननानै आं आसा खालामदों। फिथिखानि बिहोमाखौ जों बुंनांला। फिथिखाया गाव मोनसे स्कुल जाबाय, बे गावनि इनस्टिटिउट जाबाय। बेनि गेजेरजों गोबां खन्थाइगिरि ओंखारबोबाय, गोबां खन्थाइगिरि ओंखारबोबाय। माने ओरैबायदि एरहोदों, माने फिथिखाजों फिथिखाखौ सोरबाया सैया जानो हागौ, नाथाय फिथिखानि गेजेरजों जे जोंनि गेजेराव राफोद खन्थाइगिरिफ्रा ओंखारबोगासिनो दङ, बेनि फोरमानखौ जों होनाङा, फिथिखा सिङाव हाबब्लानो मोनदाङो। बर' खन्थाइगिरि सोरजिनायाव मैखोम बाहागो लादों, बेखौ जों सिमान लाथारनांगोन। बेखौ सिमान लायाब्ला गोरोन्थि जागोन। जेनब्ला आंनि नोजोराव आरो बे लिरगिरिनि मथेब्ला फिथिखाया थुलुंगायारि रायजिरथाय आं होबोबाय थादों। हयथ' बेबो जोंनि गेजेराव मैखोमै खन्थाइ सोरजिनो सोलोंनाय बादिनांनाय आंनिया साबसिन जागोन ना जाया, बेबायदि मोनसे साननाया सोमजिदों। आरो जों गोसोआव लाखिनाया मोजां, जाय गावनि खन्थाइखौ साबसिन होननानै सानबाय, बे थैबाय। मानोना खन्थाइ लिरनाया गोदान गोदान जाबाय थायो, गोदान गोदान आदब फैबाय थायो। रावा जेरैखि जाया, बुंनाया जेरैखि जाया, मोन्दांथिया नाथाय बे मोनसेयानो, बे मोनसेखौनो फोरमायनो नाजाबाय थायो। थारैनो फिथिखा जखन्थाइनि खन्थाइगिरिफोरा गोदान गोदान आदबनि खन्थाइनि थावसेमखौ सोरजिबोगासिनो दं। थुनलाइनि खदाल जावजेनग्राया खन्थाइयानो। थुनलाइनि जे खन्थाइ, माने थुनलाइनि फोथाराव खदाल जावजेनो, स्पेड वर्कारा बे पयेट्सफ्रानो। आयेन दाग्राफ्राबो खन्थाइगिरिफ्रानो। जों नङा, खन्थाइगिरिफ्रा नाथाय आनरिकगनाइज, रावबो बिथांमोनखौ रिकगनाइज खालामा। थांनानै थासान्दियावबो बिथांमोनखौ बरायनो लुबैया, बाख्नायनोबो लुबैया। नाथाय बेजों खोथा गैया जोंहा। फिथिखा खन्थाइयारि लाइसिया बे। हाबाखौ मावगासिनो दं, साइलेन्ट रेभलुसन खालामगासिनो दं। जोंनि गेजेराव फोजाखांगिरिफोरखौ फोजानो थाखाय नाजाबाय थादों, नाथाय इन लार्ज स्केलाव नङा, लिमिटेड मानसिनि गेजेराव बिनि सानदांथि, बिनि मोनदांनायफ्रा गोसारबोगासिनो दं होननानै आं सानो। नैबेहाय आङो गिबियै बुंनो नागिरदों, जमुना रानी बसुमतारी नों नङाब्लाबो खन्थाइयाव खन्थाइगिरिया मिजिं गोथे सानस्रिया हमफ्राम जादों। मिजिं गोथे माने मिजिं गैयै सानस्रि, मिजिं गोथै, पेसिमिस्ट माने गावखौ फोथायनाय गैयै, गावनि सायाव कनफिडेन्स गैया। जेब्लाबो जोंनि खन्थाइगिरिफ्रा लिरै लिरै थांनानै मा खालामहैयो? आन्दायहैयो। गाव मा बुंनो नागिरदों, बे बुंनायनि आयदाजों गोरोबा जाहैयो। सानस्रियासो नेवसिजागोन, नाथाय जिउनि दावबायनाया जोबनाय गैया। जिउनि दावबायनाया एन्डलेसनो, जिउनि दावबायनाया जोबनो गैया। आरो बे जोबनो गैयै जिउनि दावबायनायखौ जोङो खन्थाइ महर होनाया बयनिख्रुइबो साबसिन गुन होननानै आं सानो। जिउआ लामा ससेनि आलासि, सावस्रिया गोमालांगोन नैबे समायना बुहुमाव। जिउ गैयाब्ला आंनि सानस्रिया ओंथि गैया जानो हागौ। मोजां मोननाया रोखोमसे निसा एबा फेनाय, बे ड्राग्सनो, लाभ is drugs होननाय आं गोबां समाव बुंबोदों आरो बेखौनो बुंबाय थागोन आंबो। रैसुमै ब्रह्मनि फागुन नोंखौ मोजां मोननायनि दोंसे दिन्थि महरनि खन्थाइ। फागुना जादों गोसो थोनायनि दुंब्रुद फिथिखा, नाथाय खन्थाइया आद्रा जानानै थालांदों। अर्थात खन्थाइया आद्रा दङ। लिरगिरिनि जि खन्थाइमोन, बे खन्थाइया सेबखांजायाखै दां, बिदि दङ। आरो बेवहाय जोंना खन्थाइगिरिफोर दङ, नाम गैया खन्थाइल' दं, सानैसो दं बिदि। बे एडिटरफ्रा बेफ्राव सांग्रां जानांगौ, नङाबा जों आख' फाख' गोलैनो हागौ। सोरनि खन्थाइमोन, सोरबाया क्लेम्स खालामनो हागौ ना पाब्लिकेसन खालामनानै। गथिखे जोंसारनि खन्थाइयानो गैयानदां, नाथाय खन्थाइया आद्रा जानानै दं। दायनिगिरिया नोंनि खन्थाइया सेबखांजायाखिसै। बे खन्थाइयाबो गोसोथोनायनि रैसुमै बिदै लुफावदों। खन्थाइगिरिनि नोजोर आरो सानस्रिया सौग्रावलायदों। सौग्रावलायब्ला अनजालिनि दिमफुला एबा खौथेबा खन्थाइगिरिखौ आवबा खालामो। खन्थाइगिरिया बै दिमफुलानो आलासि मोजां मोन्दांथि। निजोम नार्जारिनि गोरबो स्केच खन्थाइया दोंसे गुसुंथार खन्थाइ। मोजां मोननायाव एबा गोसो थोनायाव थायो माब्लाबा गोबा, माब्लाबा गुरै, माब्लाबा गोबा, माब्लाबा रोजा गोरा राखां आरो थायो थै। मोजां मोननायाव माने थै होनना बुंब्ला हयथ' मोजां मोनजाथावखौ मोजां मोनगिया सिथारनानै गालांनाय, बिनि गोरबोखौ सिथारनायनि बाथ्रा बुंबाय नागिरदों। माब्लाबा इन्जुरावबो नांनानै थायो थरथिंफा मोदैनि बेखेवजायै मोन्दांथि। आरो बे जायफोर खन्थाइगिरिफ्रा बेखौ मोनदांनो हायो, बे मोनदांनायनि सानस्रि, बे सानस्रिया इन्जुराव नांनानै दोहौ जायो, दोहौ जानानै रिफिखाङो। सांग्रामानि सोरांखौ सिनायो खोमसि हराव, खोमसि जोमैया खालामो सानखौबो हर। बे सिम्बलिक खन्थाइ गैया। खन्थाइगिरिनि सानस्रियाव गोसो थोनायखौ सांग्रामानि स्रां आरो खोमसि जोमैनि बिथिङा सानखौबो हरखाब खोमसि खालामनाय। बुद्धदेब नार्जारिनि खन्थाइ गामियारि सिखोला मोनसे गोसो थोनाय खन्थाइयाव गोमोथाव बेखेवसारनाय होदों गोसो थोनायखौ। बियो खन्थाइगिरिनो गावनि दबा सानलांनायनि बाथ्राफोरखौ आरो गुस्थि रानलांनायनि खोथाखौ बुंथिदों। माब्लाबा गावनि गोसो थोनाया दैसा गाथोननिफ्राय दैमा जालाङोमोन। गामियारि समायनाथिखौ थावस्रिमै खन्थाइगिरिया बेखेवसारदों। बेवहाय गोसो थोनाय मोन्दांथिखौ रानथाबनानै लाखिनाय बा खाबथानानै लाखिनायाव फेलें थाङाखै। लाभ is drug होननाय सानस्रिखौ बेयाव मोनदाङो। गोसोखांथिनि हा नुथायाव फागुना थाङो, बैसागआ फैयो। लेन्डस्केप, बे लेन्डस्केपआ फैयो आरो थाङो, जों बेखौ नुबाय थायो। मिल्टन ब्रह्मनि नों आंनि सासेल' मुंनि खन्थाइयाव गोसो थोनायनि खोथाखौनो बुंदों। गोसो थोनायनि खोथायानो खन्थाइगिरिनि सासेल' आरो बेनो जोबथि। सुक्रजित दैमारिनि फागुना रजेनो सुजुनाय लाइजाम मुंनि खन्थाइया दोंसे आबुं रमान्टिक खन्थाइ। जौमोन गोसो लैथोआव सोमजिदों बारहुंखा, आं दा जावलिया नोंनि थाखाय, उरां फारां गोसोआ जेरावबो थावरिनो हाया। बा खन्थाइगिरिनि मोन्दांथिया माबायदि बेखेवदों? आंनि थुलुंगा मिजिं बाख्रिनि साबिया नोंजोंनोदि अरायनि थाखाय खावजाबाय, आं दा राहा गैयै गांखंमानि दाउ। आरोबाव खन्थाइगिरिनि गोसोथोनायनि थिखोना गोफाद मोन्दांथिया ओरै बेरखांदों। नोंजोंदि आं सिमां रायजोआव जुलि जाखांबाय, लैथो रुगुंफोराव आखाइ हमना थाबायखांबाय। बेयो दोंसे पयेटिक इमेजजों मोदानफबनाय फागुननि जावरिखांनाय बिखानि अमृत। रुबिला बसुमतारीनि आंगो मुंनि खन्थाइयाव गोसो थोनायनि सानलावरिया आमथा आमथा बेरखांदों। नों जेसेबांनो आंनि गोजानाव थायो, एसेबांनो गोरबोआ खाथियाव फैयो। भेरि नाइस लाइन बियो, जों गोसोआव लाखिनांगौ बेखौ। ओरैबायदि सोरजिदों, नों जेसेबांनो आंनि गोजानाव थायो, एसेबांनो गोरबोनि खाथियाव फैयो। माने मोनबाय थानो हास्थायनाय बे बाथ्राया। जन किट्सनि "A thing of beauty is joy for ever" होननाय बाथ्राजों बियो कम्पेयारेबल। गोसो थोनायनि बायदि आंगोसिन बे मुलुगाव गैया। बियो दोंसे फेन्टास्टिक रमान्टिक सेन्सिबिलिटिया फोरमाय जादों। बिमल चन्द्र ब्रह्मनि लोगो मोनफिनगोन मुंनि खन्थाइया दोंसे गोलाव गोसो थोनायनि खन्थाइ। अनजालिखौ लोगो हमनो सतबांसा लादों ओरै, बयनिबो आन्दोआव सिरियै नोंखौ लोगो हमनो थांगोन आं। खन्थाइगिरिफ्रा गावनि अनजालिखौ सोदोबनि गेजेरजोंसो नागिरबाय थायो, सोदोबाव मोनबाय थायो, मोगथाङाव नङा। सोदोबजों नागिरबाय, सोदोबजों जुजिबाय थायो, सोदोबजों बिनि इसिङाव हाबनो नाजायो, मोगथांनि महराव नङा। सहिलाल बसुमतारीनि रोमोलांनाय थांखि मुंनि खन्थाइयाव बेरखांदों नस्टालजिक सानस्रिया। थारैनो खन्थाइगिरिया मोनदांनाय आमाय जुमाय गेलेलायगासिनो गोरबो सोलेरखौ गोजोन होनो, बे मोगथां मोन्दांथि नङा होमबा? जानो हागौ बेखायनो गोसो थोनायखौ फेनायजों रुजुदों। फारसेथिं खन्थाइगिरिनि मेलानकालिया मोन्दांथिया आब्रायै बेरखांदों। राजा देवजित बसुमतारीनि गोसो थोनायनि बिदिजों आबुं खन्थाइ नस्टालजिया, जेराव मोनदाङो खन्थाइगिरिनि फंफिखांनाय आखाइनि बिलिरथिजों मोजां मोननायनि अट'ग्राफाव लिरजानाय अराय बावनो हायै बाथ्राफोरखौ। बे ओरैबायदि बेरखांहोदों खन्थाइगिरिया। आं सानदों बियो अट'बाय'ग्राफिकेल, गावनि जिउनिफ्राय मोनदांनाय, गाव एक्सपिरियेन्स मोननाय बाथ्राखौ बुंदों। कलेज लाइफनिफ्राय माबोरैहाय गाव सोरखौ गोसोथोआमोन, बिनि रुगुं लैथोआव बियो खन्थाइखौ खोनासंहोदों। खन्थाइगिरिनि नैबे मोन्दांथिया एसेबां आंगोदि बैसोजों गोसो थोनाया जेबो सोमोन्दो गैया, बैसोजों जेबो सोमोन्दो गैया। नै बे ओरैबायदि जिराद, माने पियर गोथार होननानै बुंदों बेखौ। फागुनानो खाज्लायनानै होथोंसै गोरबोजों गोरबो। फागुन दाना जेब्ला फैयो, जोंहाबो फिजिका हान्जाया फागुननि गोसोथोनायनि खन्थाइ फरायो, नङा होमबा? बयबो जावरिखाङो, बयबो ओरैबायदि खन्थाइ लिरो, जाय खन्थाइखौ गोसोखांफेरानो, खोलोम होनायनि लोगो लोगो बिनि रादाबा फैग्रोयो, गोसोथोनायनि रादाबा। थारैनो बियो मोगथां मोन्दांथि, फागुन दाननि जावरिया बारनि जंखायनाय मिजिंस्रि। लाभ is drug नंमारगौसो नामाथाय गोसो थोग्राफोरनि गुवार गोसोनि अख्राङाव? भेलेन्टिना बसुमतारीनि फा नंगौसे मुंनि खन्थाइयाव गावनि गोसो थोनायखौ दोनखोमानानै मालायनि खोथाखौसो एरखांदों। खन्थाइगिरिया फागुननि बारजों सरजेट जानानै गोसो थोनाय खोथाखौनो बुंफुदों। नोंलायनो मेगनानो गैया, माने लाभ is blind होननाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों आरोखि बे। बेहालायनो मेगनानो गैया, सिनायथि रोङा गोसोम गुफुरनि फाराग। नंगौना नङाथाय, बेखौ गोसोथोलायग्राफ्रासो मिथिसिगोन। माने गावखौ बाद होनानै। गावखौ जालदाब होननानै मालायनि बाथ्राखौ बुंनो, गावबोदि बावनो नांनानै दङ खन्थाइ लिरदों बेखौ लानानैनो। खन्थाइगिरिया गावनो बुंखादों रमान्टिक लिरगिरिहा थगायसुलानो। नंमारगौना नंमारा जोंनि रमान्टिक खन्थाइ लिरगिरिफ्रा? माने रमान्टिक लिरगिरिफ्रा ओरैबायदि लिरोनो जि मोगथाङाव गैया बे मोगथाङै गैयैखौनो मोगथां खालामनो नाजायो। जेरैहाय सेमुएल टेलर कलरिजनि एनसेन्ट मारिनार, एलबाट्रस दाउनि सायाव जेरैबायदि बियो बाथ्रा फोरमायदों लैथोआव दावबायै दावबायै बिनि एक्सपिरियेन्सखौ बुंनो थांनानै बियो गोबांथार गोथौ गोथौ बाथ्रायाव हाबहैदों। थिग रमान्टिक खन्थाइगिरिफ्राबो जोंनि गेजेराव बिब्दि थासारि सोरजिनो हायाखैब्लाबो नाजाबाय थादों। जायनि थाखाय रिपाब्लिकआव प्लेट'आ बुंदों रमान्टिक खन्थाइगिरिफोरखौ एबा खन्थाइगिरिफोरखौ मोगथां रायजोआव दोननाया मोजां नङा, बिसोर थगायसुला, बिसोर नंखायखौनो नंगौ होननानै बुङो होननाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ नोंथांमोनहा सानलायदो। खन्थाइगिरिया गावबो गोसोथोनायजों जोला जादों नामा? खोनासंगिरि लोगोफोर, नोंथांमोनहा बिथांनि सायावसो खौरां लादो। खन्थाइगिरिखौ लानो थिनदों, बेहा बिथाङाबो बेबायदि जाफेरदोंना जाफेराखै? उत्तरा बैसुमुतारिनि नेनानै दं मुंनि खन्थाइयाव फाखननि जावलियानि बागैनो मानोना फागुना जोंनो होफैयो गोसो थोनायनि फिथिखा फाव फाव लुफावनानै होयो। गोसोथोनायखौ दैहुनि दै बायदि लखबनो हायो नामा? खन्थाइगिरिफ्रा हायो, खिन्थु खन्थाइगिरिफ्रा एकदम फाव फाव लुफावनो हायो, दै बायदि बोहैहोनो हायो। माबोरै हायो? जे मोजां मोननाया माने बे लाभ is divine होननाय बाथ्राया बाव फैबाय। गोसो थोनायनि फिथिखाया फाव फाव लुफावनानै होयो। गोसो थोनायखौनो खन्थाइगिरिया फाव फाव आबगारि एबा जौ बिदैजों लुफावनानै होफैयो होननानै बुंदों। मानोना गोसो थोनाया मेगन नुवानो। नंमारगौ खोमाना? बोरायाबो सिख्लाखौ गोसोथोयो, सिख्लायाबो बोरायखौ गोसोथोयो, नङा होमबा? बियो मेगनानो गैया, बेहा रावखौबो सिनाया बियो। लाभ is लाभ। इंराजि खन्थाइनि बे लाभ पयेमखौ फरायब्ला जोंनि खन्थाइया जोबोद साबसिनाव बिसोरनिख्रुइ। आं फरायो लाभ पयेमफोरखौ। ढौआसो जौमोन आसा निरासानि थफ्लाखौ रुजुननानै गुस्थि खनायाव हादे मिनिनानै गोसो थोनायनि फिथिखा जु जु लोंगोन दिनैनि गोसो थोनाय सानाव। अर्थात खन्थाइगिरिया जोंना खाथियाव दं नालाय, गोसो थोलायनाय जेनेबा फागुन दानाव आरो भेलेन्टाइन डे बायदि आरो बियो गोसो थोनायनि सानाव। नंमारगौसो लाभ is blind आरो उन गोदान सानसुमैफोरनि लाभ is drug जेबो फाराग गैया, फाराग गैया बेहाय। लाभ is blind, love is drug एखे। लाभा निसा जौ फेनाय बायदि सोदोबनि आंगोथिजों, सोदोबनि देंखोजों, सोदोबनि साजायनायजों गेलेनो खन्थाइगिरिया मोजां मोनो। बहुत दिव्य दंमोन ना, बिथांनि खन्थाइखौ फरायबा नोंथांमोनहा बेखौ मोनदांगोन। लटास पि नार्जारिनि फेन्टास्टिक खन्थाइगिरि दै बेयो इयं पयेटफोरनि गेजेराव। बिथांनि खोलोमा ओरैबायदि गोबौ, एकदम नुबाय थागोन, नै दिनैसो जादों दहायसो जानाय बायदि जाथाय, बेबायदि सायाव ज्रो ज्रो लिरनो हायो बियो सोदोबजों। आं सानो लटास पि बायदि जोंनि गेजेराव गोबांथार फैनांगौ। फागुनाव गोसो थोनायनि आराव थैनायनि उनावबोनो गोसो थोनाया थायो मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिनि मोन्दांथिया माबोरै बेखेवजादों बेखौ संसोबनो फै। गोसो थोनायनि बिदै मोनलोंनायनि बुब्लिफ्रा समायना जासिनदों, मानोना खन्थाइगिरिया बेखौ गोमाजानो जोबोद गिनाय दं आरो फेखन दिन्थियो। फेखनखौथ' मिथिखायो, बोराबफ्लानाय, बोराबफ्लाय, नङा होमबा? गोसोथोलायग्राफ्रा गोसोथोलायग्राजों थोलायग्रा, माने एसे खोथाफ्रानो माने एरलायलायनानै माबा माबि खालामलायो। माने सैथोखौ गायसननो थाखाय बिसोर नाजायो, बिनि गेजेरजों बेखौ फोरमायनो नागिरदों। जोबोद गिनाय दं आरो फेखन दिन्थियो। माब्लाबा खन्थाइगिरिया मेलानखालिबो जागारो, माने गोसोआ बायो, माब्लाबा गोसोआ बायनानै। मा खालामनाया मोजां जागोन बिदि साननाय। बे गोसो थोनाय सोदोबनि उनथिं उल्थासें सोदोब जोनोम मोनो। उल्थासें बेखौ हाजरि सारा बाहायजेनदों, उल्थासें बाइनारि अपजिसन। जेखि जाया सोदोब सोमजिया मानो बे सोदोबहा उल्था ओंथि थायो। थैनाय थायाबा जोनोम थाखागोन, गाबनाय थाबा मिनिनो थाखागोन। गाबनाया प्रेजेन्टआव दं, मिनिनाया एबसेन्टआव दं। बे एबसेन्ट आरो प्रेजेन्टखौ फोरमायनो थाखाय बाइनारि अपजिसननि सोदोबफ्रा जोबोद मोजां। पस्ट मडार्निस्ट खन्थाइगिरिफ्रा बे सोदोबफोरखौ जोबोद बाहायो, माने एबसेन्टखौसो नागिरनांगौ जायो, एबसेन्टखौसो स्टाडि खालामनांगौ होननानै बुंनाय जादों। गोसो थोनायावबो मुगैनाय थायो, मोजां मोननायावबो थिगैनो दं, गोसोथोनायावबो मुगैनाय थायो। जेब्ला गोसोथोनाया फारसेल' जायो, फारसेल' जायोब्ला मा जायो? बे गोसोथोग्राया गोसोथोयै मानसिखौ मा खालामो? मालाबा गोदोना हाब्लङो, मालाबा सिथारो। सिथारा होमबा बिदि जाथाया जाबाय थागासिनो ना मुगै थायो। जायनि थाखै गोसो थोग्राया गोसो थोग्राखौ सिथारो, बियो हाग्रा सेरनि दैसायाव मानसि दानस'यो। मानसिनि बिखा गैयै दानबजों आं गोसो थोफ्लाङो। माराम जानाय बिनि आंखाल बिखायाव, बिनि आंखाल बिखायाव। अब्ला मानिथो अर, मानोथो अर जोंदों? बेहालाय गोसोथोनो रोंदोंब्ला, बेखौ जुदि सिथारनो हादोंब्ला बियो मानो गोसोथोनांगौमोन? गोसोथोग्राखौ बुथारनानै मा लाब जाखो? बेहा जेबो खालामा, बेथ' नस्थ' खालामबाय, फोजोबस्रांबाय। बेखौनो बुंदों बियो। थारैनो खन्थाइगिरिनि मोन्दांथिया गिलु बालु महरै बेरखांदों। पस्ट मडार्निस्टनि रावै गोसो थोनायावबो खन्थाइगिरिया मोन्दांदों, थेवबो बेखौ आं गोसोथोयो। आराव जानायनि उनावबो थैयै थैयै थैखांनायनि उनावबो थैयै थैयै, जों थैयै थैयैनो थांनानै दं, थाङै थाङैनो थैनानै दं। जोंनि साननायखौ जों फोरमायनो हाया माब्लाबा, जोंनि बुंनो गोनां बाथ्राखौ बुंनो हाया माब्लाबा, सिरि थानांगौ जायो। बेनो जाहैबाय थैयै थैयै थांनानै थानाय। सुदेम मुसाहारिनि बोरदावरि बिरखा नार्जारिनि आं फागुन नों सोमलि बिबार मुंनि खन्थाइनि आगरफ्रा गोसो थोनायनि इसिं रादाब होनो नाजादों। थारैनो ओंथि बरहा मोन्दांथि। पनिन्द्र ब्रह्मनि मोथो मोथो, मोजां मोननानै मोथो मोथो गाबखोमाग्रा गैया होमबा? गोसोथोनायखौ फोरमायनो हायिनि थाखाय गाबो बियो। खाथियाव फैयोब्ला सोदोबा बावनो थाखुमा जोबनानै गोमाजोबो, बिदिबो जायोना, बिदि जानायबो दं। जेरैहाय दान्तिया बिएट्रिसखौ खनसे नुबाय, बिनि सिगाङाव बाथ्रा फोरमायनो हायाखिसै बियो। बियो नभेलखौनो लिरबाय, बेसेबां गिदिर माने खन्थाइमाखौनो लिरबाय, एपिक पयेमखौ लिरबाय। आरो सेकेन्ड टाइमाव बियो नुबाय मा, बे गाव जायखौ मोजां मोनदोंमोन स्पिरिचुयेलजों, बे बिएट्रिसखौ मा नुबाय? गथ'सा बानानै फैनाय नुबाय। अब्ला बियो बोदोर जाबाय, रासिन बोदोर जाबाय गथ' नुनानै। बेबायदि बियो मुंनि खन्थाइया आबुङै गोसो थोनायनि मोन्दांथिखौ फोरमायदों खेंख्रा खेंख्रि रावजों। फागुननि जौसिन फागुनखौ लुबैनायनि ओंथिया, फागुनखौ खाथिसिनाव लुबैनायनि सानस्रिया हमदां जादों। मोथो मोथो गोसो थोदों, नाथाय खन्थाइगिरिया गोथाङै खुगासिनो हायाखै आं नोंखौ गोसो थोथारो होननानै। जानो हागौ खन्थाइगिरिया हास्थायनाय गोदान मोनसे फागुन, गोदान दोंसे मेथाइ, गोदान फागुन। गोसो थोनायनि जामनो जिनो रोङा मेथाइ बायदि रिंखांबाय थायो गोरबो इसिङाव। सुपेन चन्द्र ब्रह्म बिथांनि जोनोम जुलि थैनाय इसोरनि आखायाव मुंनि खन्थाइयाबो गोसो थोनायनि खोथाखौनो इसोरनि आखायाव दोनहरदों। जोनोम आरो थैनाया मिथिंगायारि जाफ्लेथाय, बे नेचारेल फेनामेन, बे नेचारेल गिफ्टबो, मिथिंगायारि होथाय बियो। जोनोम आरो थैनाया मिथिंगायारि जाफ्लायथाय आरो जुलिया जाबाय सासे सुबुंनि गावारि गोरबोनि सायाव सोनारनाय। जुलि लानाय लायैया गावनि सायाव सोनारनाय। खनगिरि बसुमतारीनि सोमोनांथाव खालामाथि नों, अख्रां गोरा नार्जारिनि फागुन फैखालि खन्थाइयाव गोसो थोनायनि इक' पयेटिक नोजोरा बेरखांदों। इक' पयेटिक जोंहा जेक'बे लिरदों, मिथिंगाजों सोमोन्दो थानाय, मिथिंगानि सायाव दैमा दैसा बिफां लाइफांखौ जों माबोरैहाय लाखिनांगौ। बिफां लाइफां थायोब्लासो मानसिया थागोन, नङा होमबा? बेजों इक' सेन्सिबिलिटि। इक' पयेटिक, बे इक' पयेटिक स्पिरिटखौ बावाखै डिसकासन खालामनाया। जोंनि गेजेरावबो बिदि खन्थाइया गोबां दं, नाथाय बिनि सायाव दाबो सावरायनाय जायाखै, सावरायगिरिफ्रा नुसनाखै। नबथि नार्जारिनि फोथाय खेबस'नि आन्दोआव मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिया फेलेंनि खोथाखौनो बेखेवसारदों, मेलानकालिक देंखोआ बेरखांदों। कृष्ण नार्जारिनि सिमाङाव फैनाय मुंनि खन्थाइयाव रजेखौ लानानै सुजुनाय सिमांनि आमथा आमथा राव, गोथों फोरमायनाय, गोसो थोनायनि उसुखुथु रावफ्रानो बेरखांदों। फागुन दान मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरि सादिन बसुमतारी फागुनखौ पार्सनिफाइ खालामदों। बेयावनो इक' पयेटिकनि कनसेप्टखौबो बेरखांहोदों। खन्थाइगिरिया फागुनखौ उल्थायै गियो, उल्थायै गियो। मालाया फैजानो लुबैयो बोराइ बेन्थ'। फागुन दान सफैब्लाथाय थोर थोर गिखाथारो आं। बेहा माने एसकेपिस्टिक गियो, माने गोसोथोदोंमोन, हयथ' गोसोथोदों दे, जुलि लानो गियो बे मानसिया, बेखायनो बिनिफ्राय गोजानाव थानो लुबैयो। गावनि गोसो थोनाय सिख्लायालायनो खारसननो नागिरथारोनो, बेखौ बोरै मिथिखो बियो? बे गोसो थोआमोनब्ला बे मिथियामोन बियो, बे मिथिखायनाय बेखौ बुंदों। बिराद अनसुलिनो बियो खन्थाइगिरिनि थाखाय। गावसो बुजाया जाय एंगारना एरायहोनानै दोनथारदों। इस इस नंथारगौ दा। जेननायफोरजों गेले गेले खोमसि फैयोब्ला उरि एम्फौफ्रा बैसागु जानो ओंखारबोयो। बा मा मोन्दांथिलै बेलाय, बैसागुयाव उरि एम्फौआ ओंखारोना? ओंखारो नामा उरिया? ओंखारो जानायाव अखा हाहोयोना उरि। सारन्थाइ बानाय जोमैफ्रा बारदै सिख्ला नेमारोना, नेमारो नामा बारदै सिख्लाखौ? सारन्थाइखौ बानानै थाबायो, बे जोबोद मोजां मेटाफरिकेल। सारन्थाइखौ जोमैया बायोनो, जोमैयाथ' जिउ गैया, सारन्थाइयाबो जिउ गैया, नाथाय बेखौ जिउ गोनां खालामदों, पार्सनिफाइड खालामदों खन्थाइगिरिया। बे मेटाफर, मोजां मेटाफर बियो। जोमै बानायनाया, जोमैफ्रा बारदै सिख्ला नेमारोना, हायना राननाय सिख्रि गाङाव जौमोन गाब गानानै लाबोफायो, बैसो राग'नाय खेरा दाफिनि गान। दे देग्लाय जाया खालमासि जाथोंसै, गान्दा बिलिनि ना फिथिख्रिफ्रा बैराथि जानो हांमा थाबाय। बे खन्थाइखौ सोर लिरदों आन्दाज मोनदोंना? जोंनि खाथियाव दङ हाजोआरि सारनि खन्थाइ। फेन्टास्टिक मोन्दांथि बेफोरो, माने जों जायखौ नुबाय थायो खिन्थु जों नायस'ना बेखौ, जों जायजों थायो बेखौ जों नुस'ना। सारन्थाइखौ जोमैया बानानै थाबायनायनि ओंथिया मा बेलाय? बिराद गिलु बालु बाथ्रा नङा होमबा बेफोरो? बेफोर मोन्दांथिया। गान्दा बिलिनि ना फिथिख्रिया बैराथि जानो हांमा थाबाय। गान्दा बिलिनि ना फिथिख्रिया मानो हांमा थानांगौ जाखो? मारै जुलि जानायावलाय? जों मिथिदों बिनिफ्राय मोनसे बाथ्रा फैदों, बे जाहैबाय बाङालिफ्रा बिराद मोजां फोथायो, दुर्गा फुजा खालि ना फिथिख्रि जानाय बिराद होंगो दोंगो बायोना बिसोरो। जोंना बेवहाय गोदानै बाथ्रा बुंदों, गोदानै बाथ्रा फोरमायनो नागिरदों, बैराथि जानो हांमा थाबाय। बैराथि जायोब्ला बे बैराथि जाग्राया हाबा जायोना जाया, जुलि जायोना जाया? बेथ' बिराद बोर मोनोना, बयनिबो बोर मोनो बियो, नाथाय हाबाखौ जागोन ना जाया बिदि साननो गोनां जादों। बे खन्थाइनि सोदोबफ्रा बांसिन सिम्बलिक, सिम्बलजों आबुं एकदम, मोनफ्रोमबो सोदोबानो मोनफा मोनफा स्ट्राइक खालामो आबुं। गोसो थोनायखौ फोरमायनो थाखाय खन्थाइगिरिया जों मोनदाङै खोथाजों खन्थाइ फोरमायनो आयदाखौ थावसोमसिन फोरमायदों। रिच इन सिम्बल, मेटाफर आरो एलिटारेसनफ्रा जोबोद मोजां। एलिटारेसन सोदोबनि रिंसारथिफ्रा मोनसेनि उनाव मोनसेजों लिंक दङ। खन्थाइनि महरखौ समायनासिन सोलिदों। मन्त्रि हरखाब खन्थाइगिरिनि गोदान देंखो मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिया जावरिखांफिनदों, गोसो थोनायनि बिदैखौ मोनलोंफिनदों। बेखायनो दै जिरिनाय बायदि गोसो थोनाया जियायबोदों, जियायफिनदों। नोंनि लांदां रैरुब दोफावलु बिखाखौनो बजबनो हास्थायदों खन्थाइगिरिया मन्त्रि ब्रह्म चौधुरिया। मा गिलु बालु मोन्दांथि बेलाय? गोसो थोनाया जेब्लाबो गोदान, बियो जामनो रोङा, जिनो रोङा, बिनि। हरखाब खन्थाइगिरिया बुसोमजादों दै मोनलोंदों। जिंखिरि बर'नि खन्थाइ दासों गोसोथोनायनि अरजों खामना सयहांगार जालांनाय गोरबोनि बाथ्राया दोंसे गोसो थोनायनि अरगें हाजो। अरजों खामथारजानाय लाइजाम लिरै लिरै फिननाय फैयैनि डास्टबिनाव गारजानाय बिखासाजों दालां माननायनि खोथा, दैज्लां मेसें अखा हानायनि खोथा आरो सावथार जानाय गोरबोनि बाथ्राफोरखौ गोसो थैनो रोङै फोरमायथिनाय दासोंथार होनना फोरमायदों। गोसोआसो नोंथांमोननिया आलौफादों जानांगौ। ट्रेजिक सानस्रिया गोसो थोनाय खन्थाइफ्राव अरगेंनि उखुन्दै खुदों। कपिल देब ब्रह्मनि फोरमायनो हायै खन्थाइयाव फेलेंनि खबामसो बेरखांदों। जोंनि खन्थाइगिरिफ्रा खन्थाइखौ लिरो थिगैनो, नाथाय गेजेर गोदोआव मा खालामो, फ्रास्ट्रेसन जाहैयो, मिजिं गैयै जाहैयो, मिजिं गोथे खालामो। बे सोरजिसुला जानांगौ। जाय खन्थाइयाव मिजिंनि सानस्रि थायो, माबा मोनसे सोलोंनायनि बाथ्रा फैहोनो हायो, बेनो गेदेर खन्थाइ जायो। मानोना बेयाव गिनाय आरो फोथायनायनि सौग्रांनाया गोथों रावजों बेरखांदों। मुं गैयै खन्थाइगिरि जावलिया बे फागुना, बेनि खन्थाइगिरिया सोर मिथिथ'नाय जायाखिसै। बेनोथार आरो दोंसेबाव नालिस होबाय आं, बे दोंनै खन्थाइया गोसो थोलायनायनि उदांस्रि आरो नैथि खन्थाइयाव गोसो थोनो रोंनाय खन्थाइगिरिनि सानस्रिया दाय गैया। सपना रानी बसुमतारी फागुन खन्थाइया दोंसे पार्सनिफाइड खालामजानाय खन्थाइ। फागुन दाननि बोथोराव आइजोफोरा मा महर लायो बेजों रायज्लायदों। गोसो थोनायावलायनो फ्रास्ट्रेसन, आइजोफोरनि मिनिनाय आरो मोदैनि थुनफावथायनि हाबा जानाया नंगौ नङाथाय नंगौबो जानो हागौ। दानसोरां ब्रह्मनि रादाया फोरमाया मिलौदो देंखोजों मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिनि दाहा बिन्दोंआसो बाहा लानो खाबु मोनदों। सोरजिलु सानस्रि सोनो हायोब्ला मोजां। शरत चन्द्र बसुमतारी खाथियाव दं जोंनि मेथाइ खनगिरिया। पुर्निमा हराव आं नुनाय मासे समायना दाउ खन्थाइया आबुं दोंसे गोसो थोनायनि थावस्रेम खन्थाइ। खन्थाइफ्रा उदां खबामनिब्लाबो खबामसि गोनां सानस्रिनि खन्थाइ। खन्थाइया जोबोद गोलाव। फागुननि रादाबा खन्थाइगिरिनि बिखा साजों बेसेन गोनां जाथायफ्रा बारग'लांबाय। खन्थाइया मेथाइयारि आखुनि, खन्थाइयाव साबजेक्टिभ आदबनि। खन्थाइगिरिनि नैबे गाहायनि सारिजों मा फोरमायनो खोनासंदो लोगोफोर। नोंथ' मिथिया नोंनि महर सावगारिया आंखौ होआ उन्दुनो खरफा थोलो। इसेबां समायना मोन्दांथि बियो, उन्दुनो होआनो। गोसोथोग्रा गोसोथोजानायफ्रा गोसोथोनायखौ गोसोखाङो गोसोखाङो अखा थंब्लेद थायोनो। नंमारगौ दा बि? सेंग्राफ्रा सिख्लाफ्रासो बुंनो हागोन दा, बोराय बुरैयाबो हागोन बुंनो, जायफ्रा बेजों खेबसे सरसोन जादों, नङा होमबा? बेखौनो होनो लोगोफोर, गोसो थोनाया मेगन गैया लाबिस्रा। बिबुंसार बसुमतारीनि अनजाथाव सिखोला मुंनि खन्थाइयाव रजेखौ बिबारजों रुजु रुजु बाख्नायना लिरदों। खन्थाइनि रावफोर गोथों आरो गेबें, स्ट्राइट फरवार्ड, सिम्पोल। आरो जावलिया देवान मेस बिथांनि नैथि खन्थाइ बियो। बिथांनि गेजेन जोहोलाव खन्थाइया दोंसे राफोद सिम्बलिक खन्थाइ। थारैनो गोसो थोनाया अरायबो गोदान जानो हागौ, बेनिखायनो बेहा जोबनाय गैया, जोबनायनि जागायनायबो नङा, बाराब्ला जागायनायनि जोबनायबो गैया। बे सुंद' सल' लिरगिरिफोरनि बुंनाय दं, सल' लिरोब्ला बेहा जागायनायबो गैया जोबनायबो गैया। गोसोथोनायाबो जागायनाय गैयानो जोबनायबो गैया, बियो जेब्लाबो थाबाय थायो। होमब्ला जों मिथिनो हायो, नेपलियन बनापार्टनि बाथ्रा बुंनो हायो बेनि गेजेरजों। नेपलियन बनापार्टआ गावनि गोसोथोनायखौ गोसोखांनायनि थाखाय बेयो दावहायाव जेनदोंमोन। होमबा दावहानि जेनगिरि दायनिगिरिया गोसोथोनायाबो नामा? जानोबो हागौ, जानोबो हानाय। फागुना गयारि बर' खन्थाइनि सिनायजानाय सासे गोख्रों खन्थाइगिरि। बे फिथिखा बिसानाव लावदालि नों आंनि जिउनां मुंनि गोलाव खन्थाइजों गोसोथोनायनि सिख्लानि महर मुस्रिखौ जेसेबां बिगुन दं, जेसेबां एडजेक्टिभ दङ,। बे एडजेक्टिभखौ होजोबथारदों बिथाङा। बेजों फोरमायदों रजेखौ गोसोथोनाया प्रशान्त लैथोमासि गोथौनो। बाब प्रशान्त लैथोमा जेसे गोथौ खन्थाइगिरिनि, हथात जों बयनिबो गोसोथोनाया बेसेबां गोथौ जायोना जाया जानांगोन नङा होमबा, जाथारनांगोन। बेखौ जायोब्लासो बहाय फैयोनो दिप सिटेड पेथ'स, दिप सिटेड पेथ'साबो फैनो हागौ बेफोरनि गेजेर गोथौ। माउन्ट एभारेस्ट से गोजौ, बा बा एसेबां गोथाव मोनदों नोंना खन्थाइगिरिया जोंना। जोंथ' नुबाय थादों, बेखौथ' फोरमायनो हायाखै रावबो, जानला मानलासो फोरमायनो हाया। लावदालिया थैस' थांस'नि जिंगा जानाङानो, जिंगा दासिथार दे आगै लावदांगि सना, नेबाय साननैसो समखौ नेबावनो थिनदों। होमब्ला जोंनि गोसोथोग्राफ्रा बेखौ हाखु दाखु दा खालाम, हाखु दाखु जायोब्ला जारला जागोन नङा होमबा। बाजै उत्तरा होनना बुंनो हागोन बेखौ मोजाङै, हाखु दाखु जामारोब्ला मा जागोन नङा होमबा। सानै हनै आगानखौ सुर होननानै बुंदों। सुपेन चन्द्र ब्रह्मनि नैथि खन्थाइ जोबथा फागुन रुगुंनि खाफालनि सिन्दुर। रुगुङावबो खाफालनि सिन्दुर थायोना, दैमा रुगुङाव पार्सनिफाइड खालामदों, मानसिखौनो खालामदों बिथाङा। मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिनि सानस्रिनि हाबिलाया समायनायै बेरखांदों। रजेखौ मोनफिननायनि हाबिलाया फोलाया सिखुमाया फोरमायजादों। आं नोंखौ लोगो मोननाय नंलिया दा, आं सोनाब फैसालिनि जोबथा रुगुंथिं, माने बोराय बैसोखौ बुंदों बिथाङा, बोराय बैसोखौ बुंदों। जोबथा रुगुंथिं नोंखौनो नेनानै दं, नों माब्लाबा हथात माब्लाबा लोगो मोनगोन, गोथैसालियाव लोगो मोनगोन हयथ', बेखौ बिथाङा मिजिंथिदों। सादिन ब्रह्मनि नैथि खन्थाइ दिनैनि हरनि सिमां खन्थाइयाव रजेखौ गोसो थोफ्लेनायनि खोथायानो बेरखांदों सिमाङाव। बेयाव जेसेबां सावगारि बेरखांदोंमोन बेफोर गासिबो सिमांनि राव। दमासु ब्रह्मनि खन्थाइ सान खन्थाइजों ब्रजेन कुमार ब्रह्मनि खन्थाइगिरि गोरबोखौ बेखेवसारनानै लिरनाय दोंसे राफोद खन्थाइ। बिकेबि सावथुन आरो जिउथुन, बिकेबिनि मावथुन आरो जिउथुनखौ बेयाव मोननो हायो। दमासुआ मानिनां ब्रजेन कुमार ब्रह्मनि खन्थाइयारि जि आदब थुनलाइ सोरजिनायनि बिथिं, बेनि माव बिथुनखौ मोननो हायो। बिदि बेखेवसारदों बिथाङा। खाम्फा नार्जारिनि मोनखांनायनि सिमाङाव आरोबाव मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिनि बारग'नाय बुब्लियाव बावगार जायै बिसम्बिफोरखौ खाबथानानै लाखिनो नारानाथा नाजानाया थारैनो गुमुर गोनां जादों, हयथ' अट'बाय'ग्राफि जादों। मावखांफिनबावदों मानोबा बिख्लो गलांनोसै बायदि लोखो लोखो गोमालांनाय सिमाङा सिमां नुजाथियो फैबावनानै। डक्टर अधीर कुमार ब्रह्मनि सोदोबजों सोदोब गेलेहोनो मुंनि खन्थाइयाव गोसो थोनायनि, आं बिथांखौ गोसो थोनायनि खन्थाइ लिरफेरनाय नुवाखै, खिन्थु ओइदिन नुदों, बाव नुदों। बिथांनि खन्थाइफ्रा दस्रा रोखोम जायो, खन्थिथाम खन्थाइ लिरनो हायो बिथाङा। दे मिसाइल गावदों, गोसो थोनायनि मिसाइल गावनो रोंदों बिथाङा। बिथाङा थायोब्ला मोजां मोन दिनै। खन्थाइगिरिफ्रा फाग्लादब बेखायनोसो आवसावनो खन्थाइगिरिफ्रा एसे आवसाव, थिखानियाबो सोरबा सोरबा आवसाव होनो गावसोरखौनो, आवसाव आवनायनो बिसोरो फाग्लाफोर। माबा माबि सोदोब दंना बर'आव, बेयो गोबांथार सोदोब दं फाग्ला सोदोबखौ फोरमायनो थाखाय। जावलियाबो जावलियासोन, बोरनाय मोरोन माबा माबि बुंलाबायो। गोदान सिमां नुफिनदों गान्दु बेलथायब्लाबो मिजिं सिमां नुयैलाय, गान्दुनि खुनखौ साब दैजों सुफिनदों, गान्दुनि जिखौ मोजाङै इस्त्रि होफिनदों आं। मा गोमोथावलै बियो, बिथां खन्थाइगिरिया गान्दुनि खुनखौ सार्फनि दैजों सुयोब्ला बिखि गान्दु जानानै थाबावगोन नामा बियो? सार्फनि दैजों खुनखौनो सुखाबाय बियो, ओमफ्राय बे खुनाहाय माबोरै गान्दु जाफिनबावनो? बेथ' गेब्लेलांसिगोनसो। बियो खन्थाइगिरिनि थाखाय जोबोद गोनां मोन्दांथि बियो। येस नंगौ, गोसोथोनाया थैनोबो रोङानो, जानोबो रोङानो, जिनोबो रोङानो, फोननोबो रोङानो। फोननाया गोफोन जानो रोङै। थारैनो खन्थाइगिरिया खन्थाइया गोजौ थाखोनि सिम्बलिक। जों आबुं हाइलि मेटाफरिकेल खन्थाइ बियो। डक्टर सुनिल फुकन बसुमतारीनि खन्थाइ बोथोर बावलि याव बैसागु बोथोर फैनायनि खोथाखौनो गोथोङै फोरमायदों। इक' पयेटिकनि रादाबबो मोननाय जायो बे खन्थाइयाव। गौतम चन्द्र नार्जारिनि आवबा खन्थाइयाव आवबानि खोथाखौनो सावरायदों खन्थाइगिरिया। बादल बसुमतारीनि खोन्दोसे बेलासिनि खुन्थिसे खौरां मुंनि खन्थाइया प्रजेक्ट आदबनि खन्थाइ। खन्थाइनि गेजेरजों नखरारि सानस्रिनि मोन्दांथिया बे खन्थाइनि गेजेरजों बेखेवसार जादों। शरत चन्द्र बसुमतारीनि खुरैसेबां अमा बेदर, खुरैसेबां अमा बेदर आरो बिराद मोजां मोन्दांथि बियो मुंनि खन्थाइया दोंसे मेथाइयारि आखुनि खन्थाइ। बे खन्थाइखौ आवरायनो लाब्लानो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइफ्रा स्रा स्रा बेरखांबोयो। ददेरे हायलुरुम्बां बे इंराजियाव दंना गैया नागिरनांगौसो जाबाय, बा असमिया रावाव बे ददेरे हायलुरुम्बाङा दंना गैया नागिरनांदों, बांला रावाव दंना गैया हाजोरि सारा बेखौ नागिरनांगौ जादों। ददेरे हायलुरुम्बां सोदोबा दंमारोना गैमारा? बर'फोरना एसे गोथाव बे सोदोबा, होमब्लाबो बर'फ्रा बेखौ बाहायनो रोङाखै। नाथाय जोहोलाव नीलेश्वरा बाहायदों। जोंनि शरत चन्द्र बसुमतारी बिथाङाबो बिथांनि खन्थाइखौ जोबोद मोजां मोनोखाय, रोजाबनो मोजां मोनोखाय बिथाङा बिनि सायाव मोजां मोननायनि बाथ्राया बेरखांफैदों। आरो बेयाव होनदों सानस्रिफ्रा बेरखांफैयो आरो माब्लाबा लुसिग्रिनि मोन्दांथियाबो बेरखाङो। लुसिग्रिनि खन्थाइ नायबा वर्डसवर्थनि सलिटारि रिपार मुंनि खन्थाइयाव खन्थाइनि बाथ्राफ्रा बेरखांदों। सलिटारि रिपाराव वर्डसवर्थआ बुंदों गावनि अनजालुखौ गोसोखांनानै बियो खासि लानानै खावलायाव आखाइ होनानै बावगारबोनाय थाबोनाय बिसम्बिखौ गोसोखाङै खाङै, हयथ' गावनि फिसाया मिलिटारिमोन नङाब्ला हालुवामोन, सोरबा बेखौ सिथारदोंबो जानांगौ, सोरबा माबा मोनसे खालामदों, बिनि बाथ्राफोरखौ बे खन्थाइनि गेजेरजों मोनदांनो हायो। सामथाखे बसुमतारीनि जोनोमजों गेलेनाय खन्थाइया दोंसे स्रें रुजुथाय आदबनि खन्थाइ। बे स्रें बाइनारि अपजिसननि गोबां सोदोबजों मोननाय जायो। जेराव जोनोम थायो बेवहाय थैनाया थाखायो। उजिनाय आरो थैनाय सोदोबा उन सिगांल'। थैनाय आरो उजिनाया, थैयोब्ला गोदान उजियोना उजिना जों मिथिया। रिबार्थ, इण्डियान फिलसफियाव रिबार्थखौ फोथायो, जोनोम मोनफिननायनि बाथ्राखौ। जोंना मानसि थैयोब्ला गोबां बर'फ्रा जायफ्रा माने बाथौइजिम बा हिन्दुइजिमनि मानसिफोर, बिथांमोनहा जेराव गोथै फुथुयो बाव हा दलरसे लिरनानै होयो, दलरसे हाखौ लिरनानै खोबनानै दोनो। गोथै गारखांनायनि उनाव फैनानै नायफैयो मा जागोन, माबा मोनसे आगान माबा मोनसे नुयो। बे नुनायजों बर'फोरनियाव फोथायनाय दं। एन्जर बायदि नुयोब्ला एन्जर जाहैगोन नो बियो, दाउ बायदि दाउस्रि आगान नुयोबा बे दाउस्रि जोनोम जागोननो। बेबायदि मोनसे फोथायनाय दङ बर'फोरनि गेजेराव, बेखौ जों मोननाय जादों। जोनोमनि गेलेनायानो थैनाय, बियो दांथायारि सैथो। आं प्रेक्टिकेल सोदोबखौ दांथायारि होनदों, दाङै दाङै खालामनाय दांथायारि प्रेक्टिकेल। हयथ' साइन्सआव हयथ' बाहायदों जानो हागौ। दांथायारि सैथो, बे सैथोआ निस्थुर सैथो। येस, एकदम बियो थैनाय बायनिख्रुइ देरसिन सैथो गैया। आरो बे थैनाया निस्थुरबो, बयबो बेखौ फैजानो बायो। नाथाय बियो जों उन्दुबा उन्दुफ्लायो, गाबबा गाबफायो, जिरायब्ला जिरायफायो, बेनो जाहैदों बिनि मोन्दांथि। डक्टर सुबुंसा मुसाहारिनि जिउ जुलि मुंनि खन्थाइया दोंसे फोरमायलु आदबनि खन्थाइ। बे खन्थाइगिरिया गोसो थोनायनि खोथाखौ फिदिं फिदा गोलावै लिरदों। एकदम बिथाङा फिदिं फिदा खालामै खालामै लिरलांदों। ओरैबायदि गोलाव लिरदों, डेसक्रिपसना बुरजा जाहैदों। बिथाङा गावनि खन्थाइखौ रायथायारि आदब बांसिन फोरमायनो मोजां मोनो। गोसो थोनायनि रादाबखौ XY chromosome बाथ्राजों खाबथानो थाखाय दौरिया बुंनाय बेटार हाफ्सजों आथोनारि मोन्दांथिखौ फोरमायथिदों। आं बिदि खन्थाइखौ नुफेराखैमोन, बिथाङा लिरनो नाजादों बेखौ। सारदा प्रसाद मुसाहारिनि हाय काग्रासरि। दांगिपारा मुंनि खन्थाइजों बांलादेश, नेपाल हादरनि बर'फोरजों बेसेबां गोथौ सोमोन्दो दं बेखौ फोरमायथिदों। खन्थाइयारि दावबायगिरि आदबनि खन्थाइ बरक आरो बर'नि मोगथां सोमोन्दोखौ दांगिपारा आरो काग्रासरियाव बेखौ खाबथानो हागौ बिनि मोनसे मोन्दांथि होदों। लोगोसे खन्थाइगिरिया बेयाव दावबायहैनो हायैनि आफस'स जानाय सानस्रिया रोखायै बेरखांदों। गपिनाथ बरगयारिनि बिबौ फिसौ खन्थाइया आद्रा सेबखांजादों, खावसे गैया। खन्थाइखौ जों मिथिनो हादों बे खन्थाइयाव बर'फोरनि खारलुं आखुनि खोथाखौ बेरखांहोदों। बियो सोलिफु फोरबोनि सावगारि। सान्तके बसुमतारीनि जोबथा खन्थाइ निलुगि हायेननि अनजालि नों खन्थाइया दोंसे बिदि बहा खन्थाइ। गोसो थोनाया बोरै खिलिजेनो बिनि गुमुरखौ उमुरनि खन्थाइगिरिया होनो नाजादों। बे खन्थाइगिरिनि अट'बाय'ग्राफिकेल एलिमेन्टनि खोथाखौ स्रोदै होफादों। गावनि गोमालांनाय अनसिमाखौ एबा गोरबोखौ रजेनो हाजार सुबुंनि आन्दो आन्दोआव नागिरखोमाबाय थादों। आरे फाग्लि, नागिरनाय गैयाब्ला मानोथो जिउ बेलाय? नागिरनाय गैयाब्ला जिउखौलाय जों मानोथो नांगौ? एसे मोजां मोन्दांथि बेफोरो सिंखोर मोनलायो खन्थाइगिरिनि बे खोन्दोनि बाथ्रायाव। खाम्फा नार्जारिनि दासान्दि मुंनि खन्थाइयाव इक'पयेटिक कालसारा बेरखांदों, लोगोसे उन गोदाननि मोगथां सावगारिया बेरखांफादों। माबालायनो गोरों सोदोबजों आथिखालनि खोनाफेरबाय थानाय करापसन मख्लायनाय माने जाख्ल'नायनि बाथ्रा, बियो बिराद मोजां सोदोब मख्लायनाय। मख्लायनो गोरों सोदोबजों आथिखाल सोलिफुनाय करापसन सोदोबजों सें थाफानो समायो बे मख्लायनाय सोदोबा। आं बेखिनिखौ लिरबाय, आं गांसेल' लिरदों, लिरनाया गासैबो बाथ्राखौ लिरोबा खोनासंनो बागोन, गोबां गोलावथार आरो बासिख्ल' आं लिरखाबाय, बेखौ मालाबा फिथिखायाव फरायनो मोनगोन जयै, रायजोफ्रा फरायबाय था, फिथिखायाव आं हगारहरगोन। गासैबो फिथिखानि जेसेबां सावरायनाय जादों बेयो गांसे गेदेर रायथाइ महरै ओंखारसिगोन। बेयो।